खुलुमबाय गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। बे चेनेलनि गेजेरजों समाजखान्थि, राजखान्थि आरो गुबुन गुबुन आयदानि सायाव सावरायनाय जायो, लोगोसेनो ब्लग भिडिअबो एंगारनाय जायो। दिनै जोङो आरोबाव मोनथाम आयदानि सायाव सावरायगोन। रायजो राजा नोंथांमोन, थांनाय सानसे सिगांसो जोङो मोनथाम आयदानि सायाव सावरायनाय बायदि आरोबाव जों दिनै मोनथाम आयदानि सायाव सावरायबावगोन। गिबियावनो जाहैबाय बिटिसिआव बिजेपिनि थांखिया मा आरो बिटिसिनि बर' रायजो राजाफ्रा मानि थाखाय बा मा थांखि लानानै मा आसा लानानै बिथांमोनहा बिजेपिनो भट होनो नागिरदों, बे आयदानि सायाव जोङो सावरायगोन। नैथियाव जाहैबाय बिटिसिनि जि साख्रिनि रिजाल्ट फोसावदों, बेयाव रां लानाय लायैनि गोबां खोथा बेरखांदों। दा रां लानाय आरो रां होनानै साख्रि होनायफ्रा खैफोदाव गोग्लैगोन नामा, बेखौ लानानै जों सावरायगोन। थामथियाव जायो इएम बिआर फेरेंगा बिथाङा खैफोदाव गोग्लैनो गोनां जागोन नामा, बे आयदानि सायावबो जोङो बे चेनेलनि गेजेरजों एसे सावरायगोन। दायो जोङो गिबि आयदाखौ सावरायनोसै। गिबि आयदायानो जाहैदों बिजेपिनिया बिटिसिआव मा थांखि आरो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिजेपिआव मानो हाबगासिनो दङ आरो बिजेपिखौ मानो थाखाय भट होनो नागिरदों, बा बिथांमोननि आसाया मा। बयहाबो मोनसे आसा थायो नङा होमबा, बबेबा राजखान्थि दोलोखौ मदद होनायनि। दा बिथांमोननि आसाया मा, बेखौसो आङो बे चेनेलनि गेजेरजों सावरायगोन। दायो बिजेपिनि थांखिया मा, बेखौ लानानै आं गावनो गोनो गोथोआव गोग्लैनानै दङ रायजो राजा नोंथांमोन। मानो होनोबा बिजेपिनि दैदेनगिरिफोरा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन खोथा बुंदों, जायनि थाखाय आं कनफिउस, थारमाने गोनो गोथोआव गोग्लैनानै दङ। थारमाने बिजेपिनि थांखिया मा, बेखौनो आङो हमदांनो हायाखै आरो। फार्स्टआवनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनो बुंबाय, बिजेपिया बिटिसिआव गोहोआव फैयोब्ला गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांगोन। गोहोआव फैयोब्ला, बे मोनसे पइन्टखौ गोसोआव लादो नोंथांमोनहा। गोहोआव फैयोब्ला, बिजेपिया गोहोआव फैयोब्ला बिटिसिनि गासैबो जेंना, जेरै हा हु बयनोबो समान मोनथाय होगोन, गासैनोबो फार्स्ट क्लास होगोन आरो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सुस्रांगोन। जुदि सोरखाराव फैयोब्ला निस्सय सोरखाराव सोर फैनो लुबैया, मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआनो सोरखाराव फैनायनि मोनसे थांखि थायो नङा होमबा। इलेक्सन गेलेनायनि उद्देश्यआनो सोरखार दानाय बा देरहानाय। सोरबा बिजाथिया आटाइतকৈ जुदि खम सापर्टार दङब्लाबो बिथाङाबो देरहानायनि थांखिजोंनो इलेक्सनखौ गेलेयो नङा होमबा। थिग बिदिनो बिजेपियाबो बुंदों बे खोथाखौ, बिजेपिया जुदि बिटिसिआव सोरखाराव फैयोबा, गोहोआव फैयोबा ओरै थोरै खालामगोन होननानै। ठीक आसे, किन्तु बे डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङानो बुंलायबाय, बिटिसिआव इउपिपिएल, बिपिएफ आरो एपिबि राजखान्थि दोलो ज' जानायखौ आं लुबैयो। थारमाने मा, जुदि बिटिसिआव इउपिपिएल, बिपिएफ आरो एपिबि राजखान्थि दोलोआ ज' जायोब्ला सोर गोहोगोरा जागोन? बे मोनथाम ओनसोलारि राजखान्थि दोलोआ ज' जायोबा बेसोर गोहोगोरासिन जागोन नङा होमबा। बिजेपिया मानि थाखाय गावनि दोलोखौ एंगारनानै बे ओनसोलारि दोलो गोहोगोरासिन जानायखौ लुबैयो? बयबो राजखान्थि दोलोआथ' गावखौसो गोहोगोरासिन खालामनो नाजायो नङा होमबा। किन्तु जोंनि बिटिसिआव बिजेपिया मानो बे ओनसोलारि दोलोखौ गोहोगोरासिन जाजानो लुबैयो, बेखौ आं बुजियाखै आरो। जुदि बे ओनसोलारि दोलोआ गोहोगोरासिन जायोबा गाव माबोरैहाय सोरखार दानो हागोन आरो गाव माबोरैहाय बै जेंनाफोरखौ सुस्रांनायनि खामानिखौ मावनो हागोन, बेखौ आं बुजियासै। दा रायजो राजाफ्रा बुजिदोंना बुजियाखै आं मिथिया, बेखौ आं बुजियासै। थिग बेबायदिनो आरो माखासे बिदिन्थि दंबावो। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनो बुंलायबाय, आङो इउपिपिएलनिबो सुथुर नङा, बिपिएफनिबो सुथुर नङा। इउपिपिएल, बिपिएफआ बुङोब्ला, बा हाग्रामा महिलारि बा प्रमद बर' बिथांमोनहा बुङोबा, नै मोननै सिटखौ जोंनो एंगारनानै होदो, बिजेपिया बिजाथि दाहोसै होननानै जुदि बुङोब्ला बा खावलायोबा, बेखौबो आं मानिगोन। आं बिथांमोननो सिट एंगारनानै होगोन। आंहा इउपिपिएल, बिपिएफजों जेबो गाज्रि सोमोन्दो गैया, बा आं सुथुर नङा, बिजेपिया सुथुर नङा, बेबायदि बुंबाय। ठीक आसे, दायो आरो मोनसे सभायाव थांनानै बिथाङा बुंहैलायबाय, बिटिसिआव बिपिएफआ 17 बोसोर सोरखार सालायबाय आरो प्रमद बर'आ 5 बोसोर, गासै बिटिसिआव 22 बोसोर सोरखार जाबाय, नाथाय जौगानायनि खामानि जायासै। लामा दालां, स्कुल, कलेज, हानि जेंना बायदिफोरा जायासै, जेबो खामानियानो जायासैनो। फारसेथिं बुंबाय सुथुर नङा, फारसेथिं मेलाव थांनानै इउपिपिएल आरो बिपिएफखौनो सोंखारिहैबाय। बेफोरखौनो आं बुजिनो मोनाखै। बिजेपिनि थांखिया मा
बेखौनो आं बुजिनो मोनाखै मा थांखि लानानै बिटिसिआव इलेक्सन गेलेनो नागिरदों बिजेपिआ ना गाव हारसिं सोरखार दानायनि थांखि दङ बेखौबो रोखायै बुङा बिजेपिआ हारसिङैनो सोरखार दागोन बिटिसिआव बेफोरबायदि गोख्रोङैबो बुङा मालाबा समाव बुङो इउपिपिएल आरो बिपिएफजों जों सुथुर नङा आरो माब्लाबा समाव मेल मिटिङाव थांनानै बुङो बिसोर जेबो खामानि मावनो हायाखै आंनि सोरखार फैबा जोंनि सोरखार फैबा ओरै थोरै मावगोन बयनोबो समान मोनथाय होगोन हा हुनि जेंनाखौ सुस्रांगोन गासैबो फार्स्ट क्लास मोनगोन साख्रि बाख्रि गासैबो जाय माने इलिजिबल बिसोरो मोनगोन बेबायदि बुंहैयो आरो बुङोलाय मा हाग्रामा आरो प्रमद बर'नियाफ्राय बुंहरोबा मोननै सिट एंगारनानै हो जोंनो नैबे सिटआव नोंसिनि बिजाथि दाहो बिजेपिनिफ्राय बिदि बुङोबा आं खुसि खुसि एंगारनानै होगोन थांखिया मा बिजेपिनि थांखिया ना हारसिं सोरखार दानाय ना इउपिपिएलजों लोगो नांनानै सोरखार दानाय ना बिपिएफजों लोगो नांनानै सोरखार दानाय जेबो रोखा नङा ना 2026 आव जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिखौ बिथांमोनहा टारगेट खालामदों 2026 आव जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिखौसो टारगेट खालामनानै जुदि बिजेपिआ नैबे बिटिसि इलेक्सनाव बाहागो लादोंबा बा बारसोमदोंबा आरो जुदि बिजेपिना बिटिसिआव सोरखार दानायनि जेबो टेन्डेन्सि बा थांखियानो जुदि गैयाब्ला रायजो राजाफ्रा ओरैनो भट होगारनाय जागोन बायदिखौ आं नुहुरो जुदि सोरखार दानायनि थांखि गैयाबासो आरोखि ना हारसिङै सोरखार दानायनि जुदि थांखि गैयाबा थांखियानो गैयाबा भट होनानै मा जानो हाग्रामा महिलारिनि बियाबावबो बिजेपिआ बिजाथि होआ होनो प्रमद बर'नि माबायावबो बियाबावबो बिजेपिआ बिजाथि होआ होननानै बुङो थांखिया मा बेखौनो आं बुजिनो मोनाखै 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिथांमोना बारसोमदों जानो हागौ किन्तु जुदि 2026 निखौसो टारगेट खालामनानै बिटिसिआ इलेक्सन गेलेदोंबा बिजेपिआ भटारफोरनि भटआ ओरैनो थांगोनबो जानो हागौ मानोना बेयो 2026 नि इलेक्सन नङा जोंनि बिटिसि इलेक्सनसो बेनो आंनि बिजेपिनि सायाव बुंनांगौ लागाया नैथि आयदाया जाहैबाय जोंना साख्रिनि रिजाल्ट फोसावनायनि उनावनो ससियेल मिडियायाव ओरैबायदि सोंखारिनाय जेन साख्रि मोनग्रायाबो आं साख्रि मोनबाय होननानै बुंनो लाजिदों खोमा आंनि आन्दासाव ओरैबायदि सोंखारिनाय फैसा जादों जायाखै बायदि खोथा फैसा होनानैसो साख्रि मोनदों बेसेबां ट्रल खालामनाय बेसेबां लाजि फोनांलायनाय नायनो ससियेल मिडियायाव एक्चुअलियाव मा जामारदों सोरबाया होनदों फैसा लानाय जादों सोरबाया होनदों फैसा लानाय जायाखै जायफोर साख्रि मोनदों बिथांमोनहा होनदों फैसा लायालासे बा रां होआलासे जोङो साख्रिखौ मोनदों आरो जायफोर बिथांमोनहा ससियेल मिडियायाव सेलेक्ट जानो हायाखै मेरिट लिस्टआव फैयाखै बिथांमोनहा बुंदों फैसा सोलिदों खायसेनाथ' बिमाफोराबो फैनानै बुंफैदों सिगाङाव मा दंमारो गोबांथार बिदि सावरायनाय जादों आन्दोआव मा दंमारो बेखौ जोंबोथ' बुंनो हाया नङा होनबा जोंबोथ' मिथिया जोंनाव जेबो फोरमानबो गैया दा सासे सुबुं के दास होननाय सासे सुबुङा जोंहा आसाम स्टेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन डिपार्टमेन्ट जाय जाख्ल'नायनि सायाव नायबिजिरो रां लानाय मा लानायनि सायाव नायबिजिरो हमो बेनो लाइजाम हरदों जाख्ल'नायनि अजद होनानै माना सन्देह खालामनानै बिथाङा आसाम स्टेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन डिपार्टमेन्टनो लाइजाम हरदों जुदि बिफाना गोसो होनानै तदन्त खालाममारोबा बा नायबिजिरमारोबा सोराङाव फैगोन रां होनानै साख्रि जादों ना जायाखै आरो जुदि इन्डिपेन्डेन्ट थांनानै तदन्त खालामनायाव साप'ज हमनानै ला रां होनानै साख्रि मोनदोंबा बा साख्रिनि बेलायाव रां होनाय आरो लानाय जादोंबा खैफोदाव गोग्लैगोनबो जानो हागौ होग्रायाबो लाग्रायाबो खैफोदाव गोग्लैगोनबो जानो हागौ दा जेरै जोंनि आसामाव ACS नि बेलायाव हमग्लुंनाय जागासिनो सिगांनि सम कंग्रेसनि समाव जानायखौनो दा हमग्लुंनाय जागासिनो फैसा होनानै साख्रि मोननायफोरखौ हमग्लुंनाय जागासिनो बेबायदिबो मोनसे समाव फैनो हागौ जुदि इन्डिपेन्डेन्टलि नायबिजिरोबा आरो जुदि जाख्ल'नाय जादोंबा जाख्ल'नाय जायाखैबाथ' बेयाव नोंथांमोना गिनांगौ दरकारानो गैया सेकेन्ड थट साननांगौ दरकारानो गैया जेबो जिंगासिनांगौ दरकारानो गैया खिन्थु जुदि जाख्ल'नाय जादोंबासो होनदों आं जुदि गाज्रि जादोंबा दाय मावदोंब्लासो होनदों आरोखि ना बेनि अनगायैबो जाय केन्डिडेटफोरा सेलेक्ट जायाखै मोजां मार्क मोननायनि उनावबो सायख'जाथारनांगौमोन आं साख्रिखौ मोनथारनांगौमोन आं बेबायदि साननायनि उनावबो बिथाङा जुदि मेरिट लिस्टआव फैयाखैबा बिथाङा साख्रिनि थाखाय सेलेक्सन जायाखैबा बिथांमोना RTI बो होनो हायो
RTI नि गेजेरजों नोंथांमोना काट अफ साटअफ गासिबो मोनजोबगोन जायफोर सेलेक्ट जादों बिथांमोनहा बेसेबां मार्क लानानै साख्रिखौ मोननो हादों आरो नोंथांनि मार्कआ बेसेबां बेफोर गासैखौबो रोखा आयना बायदि नुजोबगोन जुदि RTI होयोबा बे आरोखि ना बे मोनसे लामा दङ जुदि नोंथांमोनहा थारैनो कारापसननि हेंथा गसंनो लुबैमारोबा बेफोरबायदि खामानिखौ मावनो हायो आरो नोंथांमोना जुदि सन्देह दङबा नोंथांमोननि सन्देहखौ क्लियार खालामनो थाखायबो बेफोरबायदिखौ मावनो हायो जुदि कारापसन जादोंबा जाख्ल'नाय जादोंबा जाख्ल'नायनि हेंथा दानो गसङा माब्लाथ' गसंबावगोन सिगांनिफ्रायनो गोबां जाबोबाय नङा होमबा जाय थाखा मोनो बेल' जाय थाखा होनो हायो बेल' साख्रि मोनोबाथ' जानाय नङा बेबायदिबा जोंनि बर'फोरा बांसिनानो गरिबफोर दङ बिथांमोना फरायनाय फारसे गोसो होनाय नङा मा होननानै सानगोन जों फरायनानै लाब गैया बिमा बिफाया जुदि फिसाखौ बुङोबा फरायनानै मानसि गिदिर जा साख्रि बाख्रि ला बेफोरबायदि होनोबा बिसोरो मा होनगोन जों बायदि गरिबा फरायनानै लाब गैया खस्थ' खालामनानै लाब गैया मालाय फैसा वालाफ्रा फैसा होगोन साख्रि मोनगोन नों आंहा खस्थ' खालामनानै जेबो मुलाम्फा गैया आइ बेबायदि होननानै जोंनि समाजाव मोनसे गाज्रि गोहोम गोग्लैगोन आरोखि ना बेनिखायनो कारापसननि हेंथा जों बयबो गसंनांगौ जुदि कारापसन जायाखैबा बे आलदा खोथा खिन्थु कारापसन जादोंबा बे साख्रिल' नङा BTSनि साख्रिल' नङा जायखिजाया साख्रियाव जुदि कारापसन जादोंबा बा जायखिजाया बेलायाव जुदि कारापसन जादोंबा कारापसननि हेंथा जोङो गसंनो नांगौ बे जाहैबाय नैथि आयदाया थांबाय दायो जोङो थामथि आयदायाव सावरायनोसै नैबे थामथि आयदाया एसे सेन्सिटिभ दे 2014 मायथाइयाव चिरांनि रुनिकाटायाव प्रिया बसुमतारी होननायखौ गावथारनाय जाथाय जादोंमोन दे NDPनि सममोन दोहौमोन बै समाव गावथारनाय जाथाय जादोंमोन दा बे केसा गोजाम जाबायमोन नाथाय दा माबोरै बेरखांफिनखो सोर बेखौ बुरखांफिनखो बेखौ जोङो रोखायै बे ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो बुंनो सानाखै मानो होनोबा जोंनाव बेनि फोरमान गैया जोङो सोरखौबा सन्देह खालामदों जानो हागौ बा सोरनिबा सायाव जोङो आन्दाज लादों जानो हागौ खिन्थु बेफोरबायदि ससियेल मिडियायाव जानला मोनला जोङो बुंनो गोसो गैया आरोखि ना खिन्थु थांखांनाय बाथ्रा 2014 मायथाइनिफ्राय लानानै दा 2025 मायथाइ गोलाव बोसोरनि उनाव दिनै बे केसा ओंखारफिनदों गावथारजानाय प्रिया बसुमतारीनि बिमा आरो बिफाया गुवाहाटी हाइकर्टआव न्याय नागिरनानै बा बिजिरनाय नागिरनानै लाइजाम होफिननाय जादों बा सम सफैदों सिगाङाव होदोंमोन बिथांमोना सिगाङाव न्याय मोनासै आरोबाव बिथांमोना गोलाव बोसोरनि उनाव दासो बिथांमोना आरोबाव लाइजाम होलायनाय जादों न्याय नागिरनानै जाय लाइजामाव जोंहा बिआर फेरेंगा बिथां UPPLनि बिथां बिआर फेरेंगानि मुङा रोखायै मुंख'नाय दङ आरोखि ना दा जोंना साननो गोनाङा बेसो बा सावरायनो गोनाङा बेसो जुदि गाबोन सबनिहा बिआर फेरेंगा बिथाङा जुदि गोहोआव थायाब्ला बिथांखौबो गुबुनफोरखौ गुबुन केसाव जोबथेनाय बायदि जोबथेहैगोन नामा बिटिआर गोरोबथा गोजोन गोरोबथा खालामनायनि उनावबो जेरैबायदि जोंनि माखासे NDBफोरखौ सिगांनि केसखौ लानानै जेलाव सोबफिनलायनाय जादों जेरै बाथामोन आरो गुबुन बिथांमोन जि हक दा बिथांमोना बेलाव फैबाय खिन्थु मोनसे समाव बिथांमोनखौ जेलाव सोबफिनलायनाय जादोंमोन दा जोंहा बिआर फेरेंगा बिथांमोनखौबो बेबायदि सोबफिनलायनाय समय फैगोन नामा थासारि फैगोन नामा बेयो जोंना साननो गोनां बाथ्रा आरो आं बे आयदानि सिङाव बांद्राय गोथौआव हाबनो सानाखै आरो हाबनांगौ गोनांथि होननानैबो आङो साना दा जोंहा जि मोनथाम आयदानि सायाव सावरायनो लादोंमोन बे मोनथाम आयदाया दिनै जोब्बाय उननि समावहाय आरोबाव जोङो बेबायदिनो गुबुन आयदानि सायाव सावरायबावगोन आरोखि ना नोंथांमोनहा जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम मानो होनबा नोंथांमोननि कमेन्टआ जोबोद बेसेन गोसा जायो नोंथांमोननि कमेन्टखौ नायनानै फरायनानै आरोबावहाय आङो खामानि मावनो थुलुंगा मोनो रायजो राजाफोरनोबो शेयार खालामनानै होदो जाहाथे बिथांमोनहाबो मोनहैयो बेखिनियानोसै गोजोन्थों